हेल' लोगोफोर, दिनै 8 डिसेम्बर आरो बे 8 डिसेम्बराव नोंथांमोननो फुंनि समाव माखासे खौरांफोर जथायनानै होनो नागिरदों। दा बेयाव गोबांथार खौरांफोर दं, बेनिखौ नोंथांमोनहा नुवाखैब्ला नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जागोन। शेयार खालामना होनायजों लोगोसे नोंथांमोननो खिन्थाना होनाय जादों। दा बाहाय फैदो, फार्स्टआव नुनो मोननाय जागोन बाहाय राजखान्थियारि फोथारनि माखासे खौरांफोर। जे गण सुरक्षा पार्टीनि बिजाथि आरो दैदेनगिरि नब कुमार सरनिया बिथाङा थांनाय 7 डिसेम्बराव जानाय बिसायख'थियाव गावनो भट होआखै होनदों आरो खौरांनि बादिब्ला बिथाङा गाव देरहानो गोनां बिबांनि भटार्सफोरनिफ्राय बांसिनसो दंखायो होननानै बिथांनि सापर्टारफ्रा बांसिनसो दंखायो होननानै बिथाङा होआखै होनदों। दा बेनिखायनो बिथाङा ओइदिनखालि क'क्राझार आरो चिराङावसो बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव मुखुब थादों होनदों। दा बेखौ नोंथांमोना खोनासंनो हागोन, बिथांनि रावैनो बिथाङा मा बुंदोंमोन बेखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 2 हिसाबै बाहाय दङ दिनै एबा 8 डिसेम्बरखालि दुलाराय भारतनि आबादारिफोरनि होस्रि खावनायजों लोगोसे भारत बन्द फोसावनाय जादों। दा बेवहाय थांनाय दाननैसो सिगांसो क'क्राझार सरकारा भारत सरकारा आबादारि बिल लाबोनायनि थाखाय बिथांमोना बे बन्द'खौ फोसावदों। आसामावबो बेनि गोहोम खोख्लैनो हागौ, दा बेखौ खौरां बिजोंफोराव बुंनायखौ नुनो मोन्दों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव जे 7 डिसेम्बराव बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि बिटिसि बिसायख'थिया जोबलांबाय। बेनिनो सुक्लाय सेरफां बियाराव बिजेपि हानजाया रेगिं खालामदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। दा बेजों लोगोसे जुदि रेगिं खालाममारदोंबा एबा जामारदोंबा रिभल खालामनांगौ होननानैबो बिथाङा अजद खालामदों। बेखौबो नोंथांमोना मोनगोन डिसक्रिपसनाव लिंक। बेनिफ्राय 4 नम्बराव दङ चिरांनि आस्राबारियाव 7 डिसेम्बर खालि रोजा रोजा सुबुंनि बानाजों इउपिपिएलनि सुबुं गमानि लोमहाबनाय हाबाफारिया जानानै थांबाय। साननैसो उनावनो नुजासिगोन दा बै हालामनि सानै गोख्रों दैदेनगिरिफोरनि रिजाल्टखौ। दा बे जाहैबाय फारसेथिं बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारि आरो फारसेथिं इउपिपिएलनि जानानै रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगा बिथांसिम। दा सानैनि गेजेराव सोर, बेयाव जोङो उनावहाय नुनो मोननाय जागोन। सानैनिसिमबो कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय। बेनिफ्राय दङ नाम्बार 5आव बाहाय दङ जे बाक्सानि 24 नं फरेस्टिय' बिजाबनि 30 नं भट सेन्टाराव माखासे भटार्सफोरा भट होनो मोनाखै होनदों, नाथाय बिथांमोननि आखायाव भटार कार्ड दङमोन होनदों। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना भटारनि जेनाखि लिस्ट, बे लिस्टआव मुं गैया होनदों। दा बेनि थाखाय बिथांमोना होनो मोनाखै आरो बिथांमोननि अनजिमाया गासै 40सा होननानै बिथांमोना फोरमायथिनानै लादों आरो बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव भट होनो मोननांगौनि दाबि खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। दा बेनि उनावहाय नुनो मोननाय जागोन मोनसे मोजां खौरां, बे जाहैबाय नोंथांमोननो बाहाय दिन्थिना होनाय जादों जे गल्डेन जुबलि स्कलारशिप स्किम, बे जाहैबाय LICनिफ्राय बेखौ लन्च खालामनानै होनाय जादों। दा बेयाव मा मा दं नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे बाहाय माखासे मेरिट स्टुडेन्टफोरनि थाखाय स्कलारशिप बे बाराव गल्डेन जुबलिनि थाखाय LICआ एबा लाइफ इन्सुरेन्स कर्परेसना बेखौ स्किमखौ लन्च खालामदों होनदों। बाहाय होनाय दङ मा मा इलिजिबिलिटि क्राइटेरिया जानो नांगोन बेनि थाखाय बाहाय होनाय दङ। स्कपआव दङ स्कलारशिप, बे जाहैबाय गभार्नमेन्टआनो जा प्राइभेटआनो जा मोननैबो इनस्टिटिउसनाव फरायनाय मोननो हानाय जागोन बेनिफ्राय बाहाय इलिजिबिलिटिखौ नायबा नुगोन क्लास 12 माने हायार सेकेन्डारि पास एग्जाम पास जानाय जागोन, 60 मार्क्सनो मिनिमाम 60 मार्क्स लाखिनो हानाय जानांगोन। बेनिफ्राय इयारा 2019 आरो 20 बे सिजनाव पास जानाय जानो नांगोन होनदों आरो बिथांमोननि गार्जेना बोसोराव 2 लाखनिफ्राय खम आरजिनो हानाय जानो नांगोन होनदों। बिथांमोननि थाखाय होनाय जागोन आरो बिथांमोननि बारग'नाय फरायसाफ्रा जेरावखि जाया टेकनिकेल नन टेकनिकेल मोननैबो बिथिङाव एडमिसन लाहैनो हानाय सुबिदानि थाखाय बेखौ होनाय जागोन होनदों। बाहाय जेरैहाय मेडिसिन, इन्जिनियारिं, बेनिफ्राय भकेसनेल कर्स बेफोर, ओमफ्राय ग्रेजुवेसन इन डिसिप्लिन, इन्टिग्रेटेड कर्स, डिप्ल'मा कर्स, बेफोर गासैनिबो बिथिङाव बेखौ होनाय जागोन होनदों। आरो मोनसेया जागोन बाहाय क्लास 10 एग्जामावबो 60% मार्क्स जायफोर लाखिनो हागोन 2019 आरो 2020 सिजननि गेजेराव, बिथांमोननि थाखायबो बेखौ होनाय जागोन। बेनाबो इयारलि जाय न'खर इनकामा 2 लाखनि खम जानो नांगोन होनदों। दा बेनिफ्राय बेयावहाय मोनसे दंबावो स्पेसियेल गार्ल चाइल्ड स्कलार, बेनि थाखायबो होनाय जागोन। दा बेनि थाखायबो हिन्जावसाफोरनि थाखाय क्लास 10 बे ओमफ्राय बेनिफ्राय हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनाबो मोनगोन, बेबो 60% मार्क्स, बेनि थाखायबो होनाय जागोन होनदों। दा बे मोननै बिथिङाव होनाय जागोन। बेयावबो एखेयानो एकाडेमिक इयार आरो न'खरनि खामायनाय जेनाखि इनकाम, फेमिलि इनकाम, बेयो 2 लाखनि खम जाजोबनांगोन। बेनिफ्राय दङ स्कलारशिप डिउरेसना जाहैबाय बाहाय दङ
कर्स जोबजासिम होनाय जागोन नों बोसोरनै। हिन्जावसाफोरनि गार्ल्सनि थाखाय होनाया बोसोरनैनि थाखाय आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय नैबे फार्स्टनि जेनाखि रेगुलार स्कलार बेनि थाखाय कर्स जोबजासिम बेखौ मोननाय जागोन होनदों बाहाय होनाय दं। बेखौ नोंथांमोना गावबागावबो फरायनो हागोन। बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो बेखौ मारै एप्लाइ खालामनांगौ बेखौ फारि फारि बुंगासिनो। बेनिफ्राय दङ रेट अफ स्कलारशिप बेसेबां मोनगोन। बे जाहैबाय रेगुलारनि थाखाय 20,000 मोनगोन होनदों बोसोराव। बेनिफ्राय स्पेसियेल फर गार्ल्स स्टुडेन्टनि थाखाय 10,000 मोनगोन बा 10,000 रां मोनगोन बोसोराव बेबो एनाम पे। बेनिफ्राय कन्डिसन दङ बाहाय सेलेक्सन जागोन। सेलेक्सनाव नोंथांमोनहा बेखौ कन्डिसन आरो स्कलारशिपनि जेनाखि सेलेक्सन प्रसेस बेखौ नोंथांमोना बाहाय नायना लाबानो जाबाय। गोबां दङ बेखौ नोंथांमोननो आङो डाउनलड खालामनो हानायनि सुबिदानि थाखाय होखागोन। दा लास्ट डेट एप्लाइआ बेखौ नायनो गोनाङा बे जाहैबाय नुनो मोननाय जादों 31 डिसेम्बर अर्थात 2020 मायथाइनि जोबथा सानसिम बेयाव सोलिगोन आरो बेयाव होनो गोनाङा जाहैदों होनदों अनलाइन खालामगोन जिहेतु बाहाय बेंक एकाउन्टनि IFSC कड बायदिसिनाफोरखौ होजोबगोन जाहाथे बेंकआव ट्रेन्सफार खालामना हरनाय जागोन होनदों रांखौ सेलेक्सन जायोब्ला। दा बे आरो बेखौ एप्लाइ खालामबाबो नुखागोन फर्मेटआव मा दं। दा बेनि थाखाय नोंथांमोननो नैबे मोनसे नोंथांमोनाबो सार्च खालामनो हागोन आसाम केरियार। बे आसाम केरियाराव हाबहैबानो जाबाय। बेनिफ्राय नङाबा बेखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होगोन बेजों थांनानै डाइरेक्ट हाबहैनो हागोन। दा बेयावहाय बोखोथानानै ओरै स्क्रल डाउन खालामनानै लास्टाव नुनो मोननाय जागोन बाहाय 3 अपसन। दा बेवहाय एप्लाइ अनलाइन, बेहाय एप्लाइ अनलाइनाव बाहाय हाबबा एप्लाइ खालामनाय। बेनिफ्राय इन्सट्राक्सन फर द केन्डिडेट्स मा इन्सट्राक्सन नांगौ बेवहाय हाबबा मोनगोन। ओमफ्राय अफिसियेल नटिफिकेसन आं जायखौ खिथादों बाहाय थांबा डाउनलड खालामनो हानाय जागोन आरो अफिसियेल वेबसाइटआव थांनानैबो नोंथांमोना गासै डिटेल्स नायनो हागोन। बेखौ गाहायथारियाव नेबो थुबा मोनगोन। आरो डाइरेक्टलि एप्लाइ खालामनांगौबा अनलाइन एप्लाइआव हाबबाबो नुगोन आरो मा बिनाय दं बाहाय थांबाबो नुखागोन। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।